जाला आरोखि इमान सान्दुं गोसा नायजाखाया सान्दुंआ सान्दुं गोसायाव खेथि मावो बन सोंदों ग्रुं बायदि जादोंलै बोथोरखौ खनना थिखोनांगौ जाहैबाय भिखारिफोर बायदि फैसाया गैला जेरावबो लाजोब्बाय आं नै फैसाया मा जालायखो थाराखै आं एसेबो गरमा हाला नै गरमा एसे हाजिरा मावनांगौ कम्पानियाव हाजिरा मावदों हाजिरा मालाय मावनांगौ जायो सान्दुं गोसा नुवाखै सान्दुंआ मोजां खारलायबाय मानसिफ्रा बेखौबा नै ओरैनो फैसा मोननाय बायदि हमथारो कम्पानिया इदिसो मावनाङो नै हाग्रा सनो इमान सान्दुं गोसायाव नै सिख्लाफोर हाबा जाखानांसै बिदि खालामनानै जानांगौ नै मिथिबाय नै बेखौ मावनानै जायाबा उफाय गैया आयै इमान सावग्रासो खोमा नै हाबा जादोंलाय जादों माबायदि खस्थ' मावनांगौ खस्थ'नो मोजां लेखाफोरखौ फरायनानै साख्रि गोनां हौवाफोरखौ लाखा बुजायग्राया बेनो हाबा जानानै गासिनो नुदों आं मादै बानो खामानि मावनांदों हैद बाबाबो गवाखै दावरावथार नै जुजुलिंगि बासजादों बेबो बिदिखि जायो खामानिया एफा सान्दुं गोसायाव बेफोरावनो खननांगौ जाहैबाय माथो लाइफआवबो मानसि फैयाब्रा आयौ आथिङा खामलायलायदों